हाइन हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नर संकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय इया हामपानो 100-150 जना सिनि यूथ स्पेशली केबुरिं या हामपानो जों तिनाव जागाव मियाव जों नंनि ससियल मीडिया बिसिंति नुमानि बिसिंति खनो जों नखा जे सिनि अनिर्महल मचिनि 1930 एस्टाब्लिश खालायजाबोनि म कायसे सिनि लाइबुमा अल लाइबुमा जागाव जे मेन गेटनो जों नखा जागाव पेट्रोल बाइके द सका ना के तामखौ सका साइमिया फियाबा जों जा नुफायका म दगलाम जदि न पातला हंगाकै खामै पाइ थामै क्या म फियाबा रजांग माने बगे पूरा खामलिया ताबो नर नुगै माननाय पूरा कसम कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड दङ जतो न जागाव खामै नस्त गै थामै क्या गाव माइके जों नुफायमानि बागै जों बेलाय खेन जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तामनि बागै हंगाकै म कायसे सुदु कैसा टूरिज्म प्लेस या मो कैसी कैसा राजा रक बाचिनी जे ओहानी बुबाग्रा रक ओ जागाव तंगलांग माने कैसा राजबारी हिनि जों साइमानो मो कैसे सिनि लाइबुमा मो कैसे सिनि सेंटिमेंट बे करंजाक मो कैसे सिनि सिनिमु बे करंजाक मो हाय जागा रक न तिनि जे खलायनाय बा साबो खलाय तंखा आबो जों साइमिया फेबा अबो बेलायके बर सामु सित्रा खलायका मने बगे जों सामु जे हामिया खलायनो बेलायके सेलेंगो तिनि जों मो हायकनो मा सानामु जों जे तिनि मो हाय कैसा सिनि जे राजा रकनि बा सिनि बुबाग्रा रकनि जे जागा रकनो तिनि अबति खलायमानि हानां पिलां खलायमानि अमो जों आगिबो जों खलायजाकि दङ फियाबा जों ताबुक जे तंमानि आबो सिम्पानो जों काहाम ग्रोंखो जों माना मुजो माने फियाबा अबो सुदु बरक मकल नायरनि तंलिया हैसि तिनि जों साना थाखा गोबां मानसिनि सिनि अ हाव तो जों हाने बसां दङ उतै जों बोरै बसारम फ्रा जागो सिनि चला बसार बुथार जागो गोबां मा जों जास्टिस माया गोबां मा माइखो जों सिनि जे मानथाय रक तिनि गोबां मा जों माने हानां पिलां खलायजि दङ फियाबा तिनि जों नखा जेता सिनि लाइबो मा तमन अमरो सुदासे तिनि याकार लिया बरक हैसि तिनि मा हैके बरक हरबे सकजयने तिनि कमर नायो तिनि जों जदि साना थाङा के म सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 बाय तुबि सेबाया तिनि बर तेबो अन्न किछु खलाय आबो तामि ग्यारेंटी दं मुनि बेगे ओ साबु दाई मो दाई के सम्पूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाइ तो नाइ टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट जे यकाबिसिनि राज्यनि जे स्टेटनि गभर्नमेंट अबनो काहाम के नायने नांगो जे ओ जागाव तामो तामो खलायने नां उमं खा कायसा ऐतिहासिक प्लेस सुदु ओ जागाव त्रिपुरानि बर सिमिया जों तिनो जागा फाइनु फायका बेलायके लाइसिम बैसा केरलानि बर ओ जागा फायनाय तिनि ओ जागा न बर खनामन बिसिन दिखे बर अबनो टूर खलायने बगे फायका जे जों तिनि नुगो जागा हासाल हासाल बर ओ जागा सिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायसाथ कायसा तै कजारो कायसा को राजबारी उमनो नायन बगे तिनि ओ जागा फायो तिनि आबोनि बगे साना मुजुगु जों तिनि ब जागा तंग जों तिनि ब जागा जों तंगि तंग वान सुगि नायसि दाइसि सिनि कुनु जागा फनो ताइ माने सिनि लाइबुमा होइते सिनि तंग थाइ जाते होइते जतुनु जों तरक तरक तेबो जों सकमा जाते समाजते सकमा जागि तंगसिउ तिनि आबोनि बगे जों तिनि ओ जागाव जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फाइमेया वाइटिएफ जों यु तिप्रा फेडरेशननि जों और आदंगि फाइमेया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि ओ जागा फायो तिनि सिनि लाइबुमा जदि कमाइ दं हागे आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बागै तिप्रानि जरा बरक बरनि अबो कायसे सिनि लाइबुमा कमाइ दं हायसि सो आबुनि बागै आं तिनि कयन मुसंगो तिनि म हाइजराव सुदु जों राजनीतिनो वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेता सिनि कमाइ दं माने अबनो सिम्पल जों रक्षा खलाय मानलाय जेता तंगि दं माने अबनो सिम्पल जों रक्षा दा खलाय मानलाय आबुनि बागै आं तिनि सानानि मुसंगो तिनि बेलायखे आं तिनि कयन मुसंगो हासिनि जत लुकरकनो तिनि म तिनि जेसि निर्महल सकजां माने अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि थाक रेगला हायसि तिनि अबनो बागै जों आगामी दिनाव जों बृहत आन्दोलन खालामनाय तिनि आपातत जों अबनो तालारि रेखा तानि बागै जों बेलाय लाचिउ हायसि सिनि जे राजानि जे हुकुम रक तिनि सकजागै 15 जागा तिनि टुरिस्ट रक तुइने फुनुगि दं बेलायखे लाचिउ हायसि तिनि आबन बागै जों साका अमनो आपातत कयेकदिन बन्द तंना निंथु जे सुस्थ तन्द खायमेनि बिसिंतै ताइ मुं सापन जाते देरिया उना तैखे आबोनि बागै पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट आबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार गयो जों ओ जेसिनि ताला माने निर्महल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो जोंनि स्टेट गवर्नमेंट तरफ थेके जाते आगामी दिनाव अब फुल सेफ्टि नानि बागै आसे हामबाय तिनि ओ जागाव जों तिनि कुनु जों ओ जागा पार्टी हिनिसित जों फाइलाया विशेष कर जों जे सिक्लारक मियाव आं जत नुसंगा बरकनो नर बाइके साइमाखो जों बर बसाव मीडियाव नुगि जों बेलायखे तंथगलि आबनो बागै जों मनो नायनाय जों तामो तामो खलायनां आबनो खलायनो बागै तिनो जागाव सिनि विशेष कर सिनि यांगो तंगो सिनि वेस्टनि भाइस प्रेसिडेंट तंगो ताइ सिनि yang साउथनि वाइटिएफ नि जत तंगो सिनि और तिनि जों इया पनो 150 200 जन जों फाइका तिनि जदि नमो जों जतखन बिजारमाय आसा किन्तु 150 जन 200 जन या
थागला जों हायसे जों नाहांके लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरे अजा कुथुमै जों सिनि लाइबो मानो जे आमते हानां पिना खायनो जों कुनु दिन फियक लाख जों आबो सिनि हासि